खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो। गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआबो गोजोननाय मोनगोन। बे मोनाबिलि समाव आं हरखाबै भिडिअखौ खालायदों जाहाथे खोमसि खोमसि नुनो हागौ। दिनैनि समाव आं मा फोरमायगोन, बर' हारिनि गेजेराव सोरबा MCLA, सोरबा बर' मिनिस्टार, सोरबा बर' MLA, सोरबा बर'नि दैदेनगिरि आं थगायलायबाय थानायखौ मोजां मोना। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बे जखायसे बर' हारिया माखासे थगायलायनाय माखासे थांखि बिथांखिखौ माखासे नागारनाया मोजां। फेरेंगा बायदिया गावनि जांख्रिथायारि सोरबा लोगोआनो जा, सोरबा सिनियर जुनियरानो जा, बेबायदि थगायबाय थानानै दिनैनि बे समाव मा फोरमायदों, बिनि थाखायनो आं खावलायो फेरेंगा सारखौ, जाहाथा नोंथाङा आयेननि बारगा खामानि मावनाया बे मोजां जायाखै। जेरैबायदि सोरबा केस थारिखआव थांनांगौखौ थांनाङा होननानै केसनि वारेन्ट बेबायदिखौ नोंथाङा मा खालामनो सानदों? साफ्रोमबो एक्स NDBफोरखौ जोबथेसालियाव हरफिननायनि माखासे नोंथांनि गोसोआव दं नामा? जेब्ला थारिखआव थाङाब्ला, खेबथामसिम जुदि थारिखआव थाङाब्ला मानसिखौ हमनायनि माखासे अर्डार फैयो। जुदि बे थारिखआव थाङाब्ला कर्टनिफ्राय हमनायनि माखासे पुलिसफोरनो पावार हरो। बेबायदि समाव जायफोर हाजिर जाया बिथांमोनखौ हमनानै लाङो। बेबायदि समाव दिनै जों खोनादों फेरेंगानि खुगानिफ्राय मालाबा थारिखआव थांनाङा, बेबायदि बिथाङा गावनि जांख्रिथायारि लोगोफोरखौनो बेबायदि माखासे बुन्था थगायनाय बायदि थगायो। बे फेरेंगाया बेसेबां आयेन गोरों, बेसेबां लेखा गोरों, नैबेखौसो फेरेंगाखौ सोङो। जेरैबायदि फेरेंगाया माखासे कर्टनि केसफोरखौ, आयेननि केसफोरखौ, जेरैबायदि केसखौ सोरबा केस थारिख फैनायफोरखौ थांनाङा होननानै बादा होनानै दोननाया मा उद्देश्य? खेबथामसिम जुदि केस थारिखआव नुजायाब्ला, खेबनै खेबथामाव जुदि थाङाब्ला बेखौ वारेन्ट केस होयो हमनो थाखाय। बेबायदि समाव फेरेंगाया अबाव दोनखुमागोन, अबाव बासायगोन? बिथाङा गोदानै आरो आफाद दानो गोसो नामा? जाय बिथांमोना जुदि माखासे बारे बारे जुदि वारेन्ट केसआव नागिरजायोब्ला बिथांमोना हाग्रायाव खारफिननांगोन। बिनि दायनिगिरिया सोर जागोन? फेरेंगा जागोन। बेखौसो आं खावलायो। फेरेंगाया मानो थाखाय केस थारिखआव थांनो थाखाय बादा होदों? साबा जाय गसाइगावनिफ्राय हरनि समाव 10टासो समाव बिसोर ट्रेन गाखोदों। 10टासो समाव ट्रेन गाखोनानै फुंनि 3टा 4टा बाजियाव मोनफैनानै इसे गुसु गोसा समाव जिबायदि खस्थ' जानांनानै दिनैनि बे साननि 2टासिम 3टासिम नेनो गोनां जादों काहालिपारायाव। समाव ADGP सारखौ लोगो हमनानै मोजां गाज्रि सावरायदों, साराबो सनमान होदों, मोजां रेसपेक्टखौनो होदों। बेबायदि समाव माखासे सावरायलायनानै 4 लाख थाखा मोननायखौ मा खालामखो होननानै सोंनाय फिननायाव जाय गथ'फ्रा सोरबाया होनबाय बेटारि गारि बायदों, सोरबाया बुंबाय अट' गारि बायदों। बेबायदि समाव सारा गावनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासियो। नाथाय मोनसे बाथ्राखौ सारा दुखु मोनदों। नानिया सोंबाय ADGP सारनाव, सार आंहा अरुणाचलाव केस दं, आंहा वारेन्ट केस फैदों। अब्ला सोंबाय नोंसोर मानो केसखौ थारिख मारियाखै? बेबायदि समाव दावबायसुलि बिनानावा बुंबाय फेरेंगा सारा बादा होदों। बेबायदि समाव फेरेंगाया सोर? फेरेंगाया सोरबा कर्टनि केसखौ, सोरबा मिनिस्टारानो जा, सोरबा मिनिस्टारानो जा, सोरबा MLAयानो जा, सोरबा SPयानो जा, केसानो। नों कर्टनि केसखौ थारिख मारिनांगोन। आरो जिबायदि सारा बुंदों अरुणाचलजों खुनु बेबायदि केसनि सायाव सावरायलायनाय जायाखै। थारिख मथे मारिनांगौ, थारिख मथे केसखौ नुजाहैनो थाखाय सारा खावलायो। बेबायदि समाव फेरेंगानि गोसोखौ नायोब्ला, जेरै ADGP सारनि बुंनाय खोथाफोरखौ जुदि मोजाङै खोनासंनानै जुदि बिजिरोबा, जेरैबायदि सारनि बुंनाया, ADGP सार बुंनाया थिगानो। खेबथामसिम जुदि थारिखआव नुजायाबा वारेन्ट होयो हमनो थाखाय। बेबायदि समखौ थारिख मथे नुजाहैनो थाखाय बे सारा खावलायो। मा खोथाजों बियो थारिख मथे नुजानाङा होननाय माखासे खोथाया बेसेबां माखासे गोथौ पइन्ट दं। दिनै नायोब्ला फेरेंगानि बुंनाय खोथाफोरखौ नायोब्ला गासैबो केस गोनांफ्रा फिनै आरो हमजाफिननांगौ फेरेंगानि गोसोनि साननाय मथे। जाय दिनै कर्टनि केसखौ बियो जेरैबायदि बुंदोंसो ADGP सारा, फेरेंगाया जोंनिसिम केसनि डाटा होफैदों। बिनि सायाव जों माखासे नायबिजिरनाय सोलिगासिनो दं होननानै ADGP सारा बुंदों। नाथाय कर्टनि केसखौ कर्टआवनो थांनानै फोजोबनांगोन आरो फिसा फिसौ केसखौ जों सावरायलायनानै माखासे फोजोबलायनायनि माखासे
सावरायलायनाय जादों होननानै बुंदों आरो अरुणाचलनि केसजों बिटिआरनि माखासे दफाजों सावरायथ'नाय जायाखै होननानै बे एडिजिपि सारा बुङो। बेबायदि समाव फेरेंगानि बुंनाय खोथाफोरा बेसेबां दिनै माबायदि खोथा बेखौ साफ्रोमबो एक्स एनडिबिफोरनि जांख्रिथायारि लोगोफोरा बिथांखौ नायबिजिरनाया मोजां। बिथांनि साननाय हनाया साफ्रोमबो एनडिबिफोरखौ जेरैबायदि उल्था आरो केस जाहोफिननो थाखायसो बे फेरेंगाया बेबायदि केसखौ थारिख मथे थांना होननायनि माखासे खोथाया बेबायदिसो जों बुंनांगोन। बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर बिथांमोना केस दंबा थारिख मथे थांनानै माखासे हाजिर जानाया मोजां आरो जाय बिथाङा जुदि फेरेंगाया बेबायदि माखासे थांनाङा होननानै जुदि बादा होनानै दोनोब्ला उनाव पुलिसफ्रा नागिरोब्ला हाग्राबारियाव खारलांफिननो गोनां जायोब्ला बेबायदि दायनिगिरिया फेरेंगा जानांगोन, फेरेंगायानो दायनिगिरि जानांगोन। बिथांमोना जुदि केसनि थाखाय जुदि नागिरजानानै जुदि हाग्राबारियाव थांफिननो गोनां जायोब्ला दायनिगिरिया जाहैबाय फेरेंगा, बेखौसो जों बुंनांगोन। आं बयनिसिमबो बारा गोलाव भिडिअ खालायनो सानाखै। आंनि बे फोरमायनाय बे भिडिअनि बिथांखियानो जाहैबाय जांख्रिथायारिफोरनि सायाव फेरेंगाया माखासे दिनै जांख्रिथायारिफोरखौ अरुणाचलनो आसामनो बेबायदियाव उल्था वारेन्ट खालायनानै केसाव थांहोफिननानै आरो जेल जाहोफिननायनि बिथांखिया फेरेंगानि बेसेबांबा थगायसुला, फेरेंगाखौ जों थगायसुलासो होनना बुंनांगोन।